Hey everyone, welcome back to my channel. नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि चेनेलाव फिन बरायनाय थाबाय। नै दायो जोङो गहपुरावहाय गल्डेन जुबलिनि थाखाय थांनो ओंखारदों। आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थागोन होननानै। दासो नै गल्डेन जुबलियाव थांनो रेडि जाबाय। गारिया दासो सफैबाय। ओमफ्राय नै बाय 7 निफ्रायनो 7 o'clockनिफ्राय नै दासो जोंना बासआ नै 10:30 जालायबायानो ओमफ्राय दासो सफैबाय आरोना। स' दायो जोङो थांसै गाबोन खैथायाव मोनहैगोन। स' आं नोंथांमोननो देखायलांबाय थागोन। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो। गल्डेन जुबलि जोंनि गल्डेन जुबलिया गहपुराव जागोन आरोना। ओमफ्राय बेयावहाय जोङो थांनो ओंखारदों दायो जमायै। जोंनि बे मा होनो जोङो बास भारा लादों आरोना। ओमफ्राय मा होनो मण्डलि जोङो मोनब्रै मण्डलिजों नांनानै बास मोनसे भारा लादों। ओमफ्राय दायो नै थांनो ओंखारबाय। ओमफ्राय सानब्रैनि जागोन आरो मानदेयाव सफैखागोन। ओमफ्राय आङो नोंथांमोननो देखायलांबाय थागोन जोंनि गल्डेन जुबलिया माबायदि जादों। नोंथांमोना नायलांबाय थादों आंनि भिडिअखौ। नै आं फार्स्टआवखा ओमफ्राय दायो खारनोसैनो। ओमफ्राय जों थांनोसै दायो हरनि गाबोन मोनहैगोन आरो जों बिदिनो। ओमफ्राय माने प्रग्रामा जोंना गाबोननिफ्राय नालाय। ओमफ्राय गाबोन मोनानिफ्राय बेखायनो जोङो दिनैनो ओंखारबाय। मानो होनबा जोङो रेस्टलेस जायो नालाय। माबा गाबोन जुदि जों गाबोन फुङावसो थाङोबा जोङो मोनायावसो मोनहैगोन। बेखायनो जोङो दिनैनो मोनायावनो गाखोबाय। ओमफ्राय जाहाथे जों गाबोन एसे थाबै फुङावनो सहैनानै रेस्टखौ लानो हायो आरोना। बेखायनो जोङो फुङावनो दायो हरावनो जोङो ओंखारबाय। ओमफ्राय दायो नै खारहांहां जाबाय। मानसिफ्राबो नायदो उन्दुलांनोसै दायो आरामनो। जा उन्दुनो ओंखारखाबाय आंखौ मेंबायबो बिरादनो। बाय लोगोफोर खारबाय दायो। स' दायो थांबाय थानोसै जोङो। ओमफ्राय see you tomorrow morning. गाबोन फुङाव लोगो मोनसिगोन नोंथांमोनखौ। Morning everyone. नै दायो आङो सिखारबाय। उन्दुबाय बिरादनो हरावनो। ओमफ्राय आङो मोनायावहाय ना माने मैयाहाय जोंना ओरै बिजनिजों जोङो गिदिंबोदोंमोन नालाय। ओमफ्राय बिजनिजों गिदिंबोनाया माने लामाया एकदम बिराद गेदा गेदि नालाय। ओमफ्राय आंना खर'आबो थाइसेयाव बारा जालाबाया। गारिखौ बारा गाखोनाय आङो बासफोरखौ। ओमफ्राय दाना खर'आ बोरैबा जाहांबायमोन। ओमफ्राय आङो मुलि लोंबाय। मुलि लोंनानै दाना साना हारि जाबाय। संख्रि साना मा साना ओमफ्राय जानानै जेबो जायासै आरोना। ओमफ्राय हराव हाइवे मोनफैनानै इसिबां अरजायासै। ओमफ्राय आराम उन्दुबोनो हाबाय। ओमफ्राय नै दासो सिखारबाय। ओमफ्राय जोङो दायो नै तेजपुर मोनफैबाय। ओमफ्राय तेजपुर मोननानै नै थांगासिनो दङ। ओमफ्राय आङो माने भिडिअखौ माने होजों गहपुरावथ' इसेबां नेटवर्क नाङा नालाय। ओमफ्रायो आङो भिडिअखौहाय एसे उनावसो सबानि उनावसो आपल'ड खालामनो हागोनबो जानांगौ। स' नोंथांमोना नायलांबाय थागोन होननानै। हरसे अखा हाखाबाय आरो अखा लोगो मोनखाबाय जों गारियाव हरसे अखा। ओमफ्राय दासो नै फुङाव हायासै दायो। बेबो दा ओंखाम जानोसै। फाइनालि सफैबाय नै गहपुर टाउनावहाय। ओमफ्राय दायो जोङो ओंखाम जानोसै। मेंजोबखाबाय ओंखामखौनो हाखाला आं। पानी नहीं बना पानी लोगोफोर आङो दायो नै सफैबाय। ओमफ्राय सफैनानै दुगैबाय माबाय। ओमफ्राय आङो खर' लोबासै खर'खौ लोबासै आङो दुगैबायल'। ओमफ्राय खर' लोबैखायनो खर'आनो सागायासै। माने
जोङो देरथायावसो सफैबाय आरोना ओमफ्राय माने जोङो ओंखाम जाबोबाय माबाय ओमफ्राय साहा लोंबोबाय ओमफ्राय ओरैनो बाहेरायाव थांनाय मानाय जोङो ओरैनो बिराद गोबाव लादों आरोना ओमफ्राय लेटनैसो जोङो सफैबाय ओमफ्राय बेखायनो आं दायो नै दैयाबो बिराद खस्थ' बेयावहाय गहपुरावहाय ओमफ्राय दैनि खस्थ'नि थाखाय आङो लोबथ'लादां होननानै गाबोन फुङावहाय लोबनोसै होननानै खर' लोबासै आरोना स' आं गाबोन फुङाव सिखारनानै लोबसिगोन खर'खौ खर' सागासिनो होमबाबो मलम आरि मुलि लाबोजोबखानायसै आं ओमफ्राय आंनो जोंनि गल्डेन जुबलिया माबायदि साजायदों आङो बेफोरखौ आङो नोंथांमोना आङो देखायनो नाजागोन आरो आसा खालामो नोंथांमोना नायलांबाय थागोन होननानै ओमफ्राय आङो मा होनो भिडिअखौ आङो मोननै पार्ट बानायगोन दाहाय मोनासिमाव आङो मोनसे पार्ट बानायगोन आरो बिनि उनाव आङो मोनसे पार्ट बानायबावगोन आरोना आसा खालामो नोंथांमोना नायलांबाय थागोन ओमफ्राय नै दायो बयबो गेटआव जमा जाबाय मानो अपेनिं खालामनो थाखाय ओमफ्राय दायो अपेन खालामसिगोन ओमफ्राय खालामनायनि उनावसो हाबसिगोन आरो सनाथि फोरबोखौ दिनैनिफ्राय देवबार बेलासि समसिमनि थाखाय पेन्डेलखौ ख्रिस्ट'नि मुङाव गोथार जिउनि मुङाव जोङो खालामगोन जोबलांसिगोन समाव बे बुहुमनि